हेल' लोगोफोर एसे टाइम पास ओरैनो साहा बागान भिडिअ बानायलाबायनो होननानै फैनाय जाबाय आरोना। मानो होनबा टाइमाबो एसे फ्रि नालाय टाइम फ्रि समावनो एसे बानायनानै लाखायाबा बेरायनानै लाखायाबा जाया। आरोथ' जोंहा साननै सुटि मोननो थांगासिनो दङ 30-31 थारिख। बिनि उनाव बहा थांनाय जायो नायसै लोगोफोर। बहाय थांनोब्रा लोगोफोर बेरायहैनाय मानि थाखा खरस जानाय। ओरैनो आजिखालि फैसा थाखाखौनो थोआखा आरो बेरायनाय मानि फैसा खरस जानाय। मालायफोर बायदि टाउन सहर बेरायबाय थानो हाया। गोजान दार्जिलिं फुनसिलिं शिलं मेघालय बेफोरबायदियाव जोंहा थाबाय था गामिनि मानसि गामियावनो। बावखुंग्रि हाजोआव सोर गाखोयो सोर फैयो एसे कमेन्ट खालायलायबानो जाबाय गाइसमोन। जोंनाथ' बावखुंग्रि गुदियावनो नालाय खाथियावनो आरो बावखुंग्रि खाथियावनो। ओरै बावखुंग्रि ओरै नारजां बुरि आबै-आबौ हाजो मोननैनि गेजेरावनो जायो जोंना लोगोफोर गामिया। दा बेनो आरोना। दे अब्ला लोगोफोर बाय।